बिनि सिगां जोंनि खर'निफ्राय बा आखाइखौ बायजोआव लांथांगोन। थेंक इउ फर क्लेरिटी। जोंनि लाम्बल बिलासुमनि यंगेस्ट प्रडिउसार आखाइखौ बायजोबो। थेंक इउ भेरि माच। आखाइखौ बायजाबाय। बिथाङा जोंनि यंगेस्ट प्रडिउसार आरो बिथाङा बिदिनो दिहुनबाय थागोन मिजिं थियो। दा थोंजोङै फै जों दिनैनि बे जोंनि लोक्षि सारा जावैसो बे पस्टारखौ जोंनि मानगोनां 8 नं बियाबनि मानगोनां MCLA BDCनि MCLA आरो बिथाङाबो जोंनि रामपुर बिलासुमनि सिङाव थानाय सिगांसिन MCLA आखाइखौ बायजागोन। 8 नं समस्टिनि MCLA मानगोनां ज्योतिरिन्द्र सार जोबोद गोजोननाय थाबाय। खावलायनाय थाबाय। हारिमुआव हाबनानै जुदि गोसो गोनां नागिरदों जोबोद साबायखर थाबाय बिथांनिसिमबो। थेंक इउ भेरि माच। दौसोम फारसे फैनायनि थाखाय सावथुना गामै जाफुंगोन बेखौ आसा खालामबाय आरो साफ्रोमबो नोंथांमोना बेखौ मदद होगोन बेखौ आसा खालामनानै आङो फंनैसो बाथ्राजों बे दिनैनि लोक्षि सारा जावैसो बे सावथुनखौ बेखेवनो थाखाय आवगायनाय जाबाय। बिथाङा जिउ गोमानांबाय। दा जोङो फै बेखौ दा बिनि सोमोन्दै डाइरेक्टर बिथाङा फोरमायगोन। आं बारा आबुङै बेखौ मिथिया। बेहाय डाइरेक्टरा फोरमायगोन। शिबराज नार्जारि बिथाङा दा बेखौ जोङो खेबसेयैनो खावलायखानाय बादियै जोङो दिनैनि बे जानो गोनां लोक्षि सारा जावैसो पस्टारखौ मानगोनां सारानो बेखेवसिगोन। दा बिथांखौ बेखेवनो थाखाय गुरै खावलायनाय। रायजोफोरा एसे अननानै बेखौ बुट लानाय लोगो एसे अननानै आफाखौ गुरै खावलायनाय थाबाय। बेनो जाहैबाय जोङो दिनैनि बे जानो गोनां लोक्षि सारा जावैसो बे लोक्षि सारा जावैसोखौ बिथांमोन आलासिया गाहाय आलासि बिथाङा बेखेवनानै होबाय। बेखेवनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय। खावलायखानाय बादियै फै जों दसे 1 मिनिट अननानै गसंदो दे। लोक्षि सारा जावैसो सावथुननि सोमोन्दै फंनैसो बुंनो थिननायलाय आं बुंदिनि। आं बे सावथुनखौ 2013 आवनो आं लिरदोंमोन। बेनिफ्राय माखासे खाबु मोनैलाय मोगथां महराव दिहुननो हायाखैमोन। दा नैबे देग्लायनि 2019 बेयावहाय जोंनि मानगोनां बिथां प्रडिउसार मोगथांखोर बसुमतारिया जोङो लोगो लालायनानै जेने थेनेबाबो बे फिल्मखौ जाफुंहोदिनि होननानै दिनैसो जिरायनो मोननाय बादि जादों। बुंनो थाङोब्ला शुटिं जाजेननायनिफ्रायनो मैया मोनासिम एडिटिं बायदिसिना खालामनाय मानाय मिउजिक दा जिखियानो जाया मानो बे सावथुनखौ आङो लिरदों। दानि जे परिबेस दानि स्टेज एबा दानि सिटुएसन जायनाखि जारिमिना दानि बोथोराव जागासिनो जेनेबा बुंनाय बायदि जायो बे जोंनि बर' हारियावल' जाया गोबां जाथियावबो जायो आरो मिथिया बे बाथ्राया मानो सुबुं माहारिनाव फैयो। जेरै बिहारि लानाय बुंनो थाङोब्ला मेनावनो बिहारि लानाय एबा हिन्जाव थानानैबो गुबुनखौ लानो थाखाय मोजां मोनफ्लानाय मानाय थगायनाय मानाय बेफोरबादिखौ नोजोर होनानै माने एसे सोलायगोन खोमा साननानै जोङो बे सावथुनखौ बानायनाय जादों। मेन हिसाबै लोक्षि सारा होनोबा आंजों ओमफ्राय आंनि सासे दंमोन फिसाजो जानाय अलंबार होननाय बिथां। दा नोंथांमोना साननाङा मानसिया लोक्षि सारा होनदांलै बिदि दासान आरोखि
सिनेमायावसो थारमाने बिदि लादों बेनिफ्राय बे लोखि सारा जावैसोआ बिदिनो बिराद थगायबोयै गावनि बिसिखौ सैया बेयो आलदा हिनजाव थारमाने जोंना बिथां आदा मस्क'नि फिसाजो करिश्मा बर' बाक्सा बागानपारानि बोरै लोगो मोनलायखो स्टेट लाइफआव खिन्थु लोखि साराया साइकेलजोंसो फैदों बेहा स्कुटिजों आरोखि देलाय मालायनो दाना साइकेला दङ साइडआव साइकेलखौथ' नुबाय दाना हिनजावा सोंबाय नों साइकेल सालायो नामा होननानै दानाथ' लाजिबाय हाब एफा मोजां गेन्द्रा हौवा जानानै बोरै साइकेल सालायनांगौ खेथिम दंलाय जालायथारबाय आरोखि बहा खिथियाव बे दाउ फायखारि लाग्राफोर माबासो साइकेलसो आरोखि बेजों बिराद थगाय लास्टआव मिथिहैजाबाय हिनजाव गोनांसो होननानै सेस दाना दुगा न'आव फैलायबाय सामब्राया मोनलांबाय आरोखि दाना असे बिसियाबो गोरबोआव दङ दा मा खालामनो फिसायानो लोगोसे थाफायाब्ला बे मालाय सोरखौ लामा नायनानै गथ' जोनोम होनानै बोरै संसार खुंलांनो सिबाय हारसिंनो सुइसाइड जायो आरोखि सुइसाइड जानानै आथमा जायो बेनि मेथाइ सुजुनाय बेफोराव जोङो जयैनो जों खामानि मावबोबाय थायोमोन दा सोरबा रायजो राजा नोंथांमोना हमनो हायाखै जानो हागौ बिथांखौ दा आं बुंथिनि बिथाङाथ' ओरैनो बुंनो थाङोबा गोबां सावथुनाव दङ जेरै बिबान माखासेखौ गोसोआव गैला आंनि ब्रैथि खेब दिहुननाय बदनाम सावथुनाव बिथाङा दोलालु मुं लानानै कमेडि माने फेस्ला रल खालामदोंमोन दा बिथाङा जोंखौ नागारनानै थांबाय मिजिंथियो बिथाङा सोरगोआव आलो गोजोन थाहैनो मोनगोन दा आंखौ लोखि सारा जावैसो सावथुननि सोमोन्दै फंनैसो बुंनो थिननायलाय आं बुंदिनि आं बे सावथुनखौ 2013 आवनो आं लिरदोंमोन बेनिफ्राय माखासे खाबु मोनैलाय मोगथां महराव दिहुननो हायाखैमोन दा नैबे देग्लायनि 2019 बेयावहाय जोंनि मानगोनां बिथां प्रडिउसार मोगथांखोर बसुमतारिया जोङो लोगो लालायनानै जेने थेनेबाबो बे फिल्मखौ जाफुंहोदिनि होननानै दिनैसो जिरायनो मोननाय बादि जादों बुंनो थाङोब्ला शुटिं जाजेननायनिफ्रायनो मैया मोनासिम एडिटिं बायदिसिना खालामनाय मानाय मिउजिक दा जेखियानो जाया मानो बे सावथुनखौ आङो लिरदों दानि जे परिबेस दानि स्टेज एबा दानि सिटुएसन जायनाखि जारिमिना दानि बोथोराव जागासिनो जेनेबा बुंनाय बायदि जायो बे जोंनि बर' हारियावल' जाया गोबां जायगायावनो जायो आरो मिथिया बे बाथ्राया मानो सुबुं माहारिनाव फैयो जेरै बिहारि लानाय बुंनो थाङोब्ला मेनावनो बिहारि लानाय एबा हिनजाव थानानैबो गुबुनखौ लानो थाखाय मोजां मोनफ्लानाय मानाय थगायनाय मानाय बेफोरबादिखौ नोजोर होनानै माने एसे सोलायगोन खोमा साननानै जोङो बे सावथुनखौ बानायनाय जादों मेन हिसाबै लोखि सारा होनोबा आंजों ओमफ्राय आंनि सासे दंमोन फिसाजो जानाय अलंबार होननाय बिथां दा नोंथांमोना साननाङा मानसिया लोखि सारागोन नोंथांलै बिदि दासान आरोखि सिनेमायावसो थारमाने बिदि लादों बेनिफ्राय बे लोखि सारा जावैसोआ बिदिनो बिराद थगायबोयै गावनि बिसिखौ सैया बेयो आलदा हिनजाव थारमाने जोंना बिथां आदा मस्क'नि फिसाजो करिश्मा बर' बाक्सा बागानपारानि बोरै लोगो मोनलायखो स्टेट लाइफआव खिन्थु लोखि साराया साइकेलजोंसो फैदों बेहा स्कुटिजों आरोखि देलाय मालायनो दाना साइकेला दङ साइडआव साइकेलखौथ' नुबाय दाना हिनजावा सोंबाय नों साइकेल सालायो नामा होननानै
दानाथ' लाजिबाय हाब एफा मोजां गेन्द्राद्रा हौवा जानानै बोरै साइकेल सालायनांगौ खेथिम दंलायो जालायथारबाय आरोखि बहा खिथियाव बे दाउ फायखारि लाग्राफोर माबासो साइकेलसो आरोखि बेजों बिराद थगाय लास्टआव मिन्थिहैजाबाय हिनजाव गोनांसो होननानै सेस दाना दुगा न'आव फैलायबाय सामब्राया मोनलांबाय आरोखि दाना असे बिसियाबो गोरबोआव दङ दा मा खालामनो फिसायानो लोगोसे थाफायाब्ला बे मालाय सोरखौ लामा नायनानै गथ' जोनोम होनानै बोरै संसार खुंलांनो सिबाय हारसिङैनो सुइसाइड जायो आरोखि सुइसाइड जानानै आथमा जायो बेनि जोबोद साबायखर बाथ्रा आलासि महरै आंखौ निजे लेंहरनायाव आङो थारैनो बेखौ गोथैनो गोनां जाबाय जे
दिनैनि गोदानै दासो खावलायनाय मानगोनां मावगिरि बिथां धर्माचन्द्र बसुमतारी बिथाङा माखासे टेकनिकेल उसुबिदायाव जौसां फारसे फैनो हानाय नङा बेनिखायनो बिनि सोलायै देरहासार बसुमतारी बिथांखौ जौसां फारसे फैनानै आलासिफोरनि फारसे मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। दुखुनांथाव बाथ्राया बे देरहासार बसुमतारी नोंथाङा जेराव खिथाया मानो जौसां फारसे फैनानै मान बावनाय हाबाफारिखौ मावफुंफैनांगौ। शिबराज नार्जारि बिथांखौ आङो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। बावहाय जोङो सरकार हिसाबै बिटिसिआव जोङो बेफोरबायदि माखासे हाबाफारि लानायखौ जों नुबोआखै। देरहासार बसुमतारी नोंथाङा अननानै माखासे प्लेन पलिसिनि गेजेरजों जौसां फारसे जोङो मदद होनानै बेबायदि जोङो जौसां फारसे फैनानै मान बावनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय नोंथांखौ अननानै गुरै खावलायनाय आसा थाबाय। खालामो जे इयुनाव जोङो बेफोर गासै हाबाफारिखौ बिटिसिनि थ्रुयैनो दिनै जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनि जायनाखि मोनसे हारिमु आयदायाव सामाजिक भाबै मोनसे फोसाबनायनि मोनसे दौ फैदों बे दौखौ जोङो थारैनो बाख्नायो आरो बे हिसाबै बिटिसिआव जोङो माखासे हाबाफारि लानानै बिसोर खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै जों आसा खालामो। जायखियानो जाया दिनै जाय हाबाफारिखौ लानानै मोनथामजों बसुमतारी बे जोंनि आंनिबो एखे गामिनि मानसि जाहैबाय बे हिसाबै आङो बिथाङा जे बे रोंगौथि दं नुवाखैमोन नाथाय साननै आगोल बिथाङा जेब्ला आंबो इनभाइटेसन खालामो जे बेहाय आलासि महरै बेखेवना होनो थाखाय दा बेवहायसो आं मिथिनो मोनबाय जे बिथाङा सासे मोजां आर्टिस्ट प्रडिउसार आरो बेजों लोगोसे आंनि मेगनाव आंनि खोमाजों नुबाय सासे मोजां मेथाइ खनगिरि। आसा खालामो बिथांनि इयुननि जायनाखि नाजानाय इयुनहालागै बिथांनि बेफोर नाजानाया जाफुंलांगोन आं बेखौ आसा खालामबाय आरो बेखौ हानायमानि दिनैहाय नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै दिनैहाय बड'लेण्ड रादाब NBNN आरो बर' खौरां बे सामाजिक भाबै जिखिनि खामानि मावबोदों बे माखासे जोंनि जायनाखि चेनेलनि दारै जोंनि सामाजिक अर्थनैतिक गासै हाबाफारिफोराव ओरैबायदि बाहागो लानाय नोंथांमोना फकास खालामबाय थादों बेबायदि माखासे हाबाफारिजों जुदि नोंथांमोना गमामायै मोजां खामानि मावलाङोब्ला जोंनि जाखांबोनाय इयुन जोलैफोरा जथेस्थ' थुलुंगानायखौ मोनगोन आरो बेबायदि जों उनाव जाफुंसार जानो हागोन। बिटिसि सरकारनिफ्राय बे बिभाग बे सिनेमा डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआ बे सिनेमा हल बानायनाय खेत्रआव सिनेमा जगतखौ जौगाहोनाय जोङो सिनेमा जगतनि बाथ्रा बुङोब्ला बिदि आलादा मोनसे डिपार्टमेन्ट दङ आरो बे डिपार्टमेन्टखौ लानानै बिटिसि एसेम्ब्लियावबो जों सावरायनाय जादों आरो बेवहाय माखासे पदक्षेप लासिगोन होननानै बिथांमोना कमिटमेन्ट होदों। आसा खालामो बोसोरसे बोसोरनि गेजेराव बे जाफुंहैनो हागौ आं बेखौ बिटिसि सरकारनिफ्राय बेखौ मिजिंथियो। मान बावखांबाय दा ओरैनो जास्ट नैबे जोंनि ज्योतिरेन्द्र ब्रह्म बिथाङा जोंनि 9 नं दतमा समस्तिनि MCL बेखौ जोङो आलासि महरै बरायदोंमोन चिफ गेस्ट हिसाबै दा बिथाङा जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों जोबोद गोजोननाय बेनिसिम गोजोननायखौ जोङो बावहरबाय आरो जोंनिनो आफादगिरि महरै नुजाफैनाय आरो एबसु अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि मुस्रि बिजित कुमार ब्रह्म बिथाङाबो नुजाफैनो हादों जोबोद गोजोननाय थाबाय। नैबे दा जोङो बेखेवसिगोन जोंनिनो लोखिसारा सावथुन सावथुनखौ जोङो बेखेवसिगोन। दा बेहाय नोंथांमोनहा माबायदि फावखुंग्रिफोरखौ नुनो हासिगोन माबायदि एक्टिं देखायदों बेखौबो नुनो मोनसिगोन। दा बे बर' सावथुना माबायदि जागोन नोंसोरथ' अनेकआनो मोनथिगौ जानो हागौ नाथाय बेहाय एक्टर एक्ट्रिसाल' सावथुननि थाखाय एक्टर एक्ट्रिस नङा एक्टर एक्ट्रिसल' बिराद मोजां जानो हागौ नाथाय बेफोरखौ नोंथांमोना सोरबाया गाज्रि रलै लानो हागौ नाथाय मोगथाङाव बे नङा रलसो मोनदों
मानि सायाव बेस खालामनानै सुजुनाय बे एक्ट्रिसा जोंनिनो बर' सावथुननि हौवा हिन्जाव बेथ' एक्टर एक्ट्रिस एक्टरावनो गोलैजोबो थेवब्लाबो हिन्जावफोरखौ जों मिथिगौ सोरबाया मिथिगौ एक्ट्रिस होननानै नाथाय बेहाय गासिबो एक्टर जोबखा दा चालु खालामदो बांद्रायबो टाइम गैया नङाबा दा सेन्देलजोंसो मोनलायलांगोन इयुननि समावबो नोंथाङा आरो बेबायदि सावथुन दिहुनलांबाय थागोन दाथ' नै खोमसिबो जाबाय रायलायनाया दा सेन्देल मालासो गानहोजागोन आं दे चालु खालामदो नि गेजेरजों दिनैहाय लोगसा राजा बर'नि सावथुनखौ आबुं महर मोनफुंहोनो हादों जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे सावथुनखौ दिनै गोथार सम दिनै 10 अक्ट' समबार बारखालि दिनै रिलिज खालामनाय जाबाय दा मिजिंथिदों आरो जों दा नुदों रायजो राजा बिथांमोना थारैनो जोंनि बे लोगसा राजा सावथुनखौ बोजबनानै लादों बेनिखायनो रायजो राजा बिथांमोना फैदों हेफाजाब होफैदों थुलुंगा फैदों फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा आसा खालामो नामा खोनाया फैबाय थानाय समफोरावबो रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबखौ लुबैयो मिजिंथियो मानो होनब्ला जोंनि जेसेबांनाखि फिल्म बानायो रायजो राजानि अनसुंथाइ नङाबा बा थुलुंगा होनाय गैयाबा जों दिन्थिनो हाखायाबो खारन जों बबे बेसनि सायाव बेस खालामनानै सुजुनाय बे सल'आ बे सावथुनखौ आङो मथा मथि दानि बे परिबेस दानि बे जोंनि समाजाव सोलिबाय थानाय जेनाखि बिहारि लानाय बा गावनि बिसिखौ थगायनानै गुबुन हिन्जावखौ गराय लानो थाखाय गावनि बिसिखौ अननो रोङै जानाय खेल लानो रोङै जानाय जाहाथे बेबादि दाजाथों साननानै जोङो बेबादिखौ नोजोर बोनानै बे सावथुनखौ जों बानायनाय जादों कमिटिजों बे सावथुना जाहैबाय मिनिथाव प्लास समाजारि आरो फावखुंग्रिफ्रा सोर फावगिरि बिथांमोनाथ' बुंनो थाङोबा लोगसा राजा बर'खौ आं रल लादों बेनिफ्राय आं फिसाखै जानाय दं अलंबार देखाय बेनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय दं करिश्मा बर' सिरिखा आरो गोबां दङ आरो सिनियर कमिटि मस्क' आसार जे सावथुनजों नोंनि फाव खालामनाय बर' सावथुना दिनैसिम बेसेबां दोन आंनि बुंनो थाङोबा नैबे दावबायनानै दिहुननाय नैबे आंनि द'थि फिल्म बुंनो थाङोब्ला आंनि प्रडाक्सना जाहैबाय दाउ मैना फिल्म बेनिफ्राय आरो नैबे द'थि फिल्मावहाय आगान सुरबाय आरो इयुनावबो माबा मोनसे थांखि लादों नामा इयुनावथ' बानायलांबाय थागोन आरोबाव साबसिननिफ्राय साबसिन ओमफ्राय पाब्लिकफ्रा बा रायजो राजा बिथांमोना बेसेबां गोजोननाय लागोन जों बेसेबां गोबाव आरो दान मोनबैसोनि उनाव बेनि दिनैनि बे सावथुनखौ फिथाइ महरै बे सावथुनखौ जोङो मथा मथि खालमासि नेक्स्ट इयाराव जोङो बिदिनो बोथोर मोजां नायनानै इउटुबाव रिलिज खालामनाय जागोन आरो बबे समनिफ्राय शुटिं सोलियामोन बे सावथुना मथा मथि मार्चनि 11 तारिख 12 तारिख बे समनिफ्राय जागायो ओमफ्राय शुटिंआ बबे बबेनिखौ जाया जोङो शुटिंखौहाय बिदिनो लकेलावनो लानाय जादों प्लास मानो होनोब्ला सावथुना समाजारि सावथुन माने बिदिनो आरोखि समाजजों गोरोबनाय बर'नि माखासे आब्रुथि बेफोरखौ जों लोब्बा लानानै जायगायावनो जों बानायनाय